बर'नि जाङि नैबे दाख्लैसो जानानै थांनाय नैबे मोनसे भिडिअ नुदोंमोन आङो नैबेखौ नुखादों जानांगौ लोगोफोरा बर'नि जाङि नैबे बिथाङा बुङो आरोखि एसे नायलांदो लोगोफोर आंनि बे RM रस्टार इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनै जों ओरैबायदि फानि भिडिअ लानानै फैदों लोगोफोर जोबोर इन्टारेस्टिं जानो हागौ लोगोफोर बे भिडिअखौ सिरियासै लानाङा जास्ट इन्टारनेटनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों दुखु आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव लोगोफोर बेफोरबायदि रमान्टिक नुनो मोनगोन आंनि चेनेलाव गोदानबा लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जोबनायाव मोनसे इन्ट्र मारना लाग्रोनोसै ना मा होनो फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै बियो जाहैबाय जोंनि बर'नि जाङि सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो अरे शर्म करो बबेयाव दङ जाङि होननाय लिरनाय दङलै हा लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय लोगोफोर बबेयाव जाङि होननाय लिरनाय दङ नाथाय नै बे बिथाङासो जोंना जाङि होनना बुङो बिखौ जों बयबो उन्दै गिदिर सेंग्रा सिख्ला गानो जों बेखौ गानाबा जेखि ड्रेस गाना मानो जोंनि गोसोआ सुखुवा मोनो निकल लौड़े पहली फुर्सत में निकल बिखौ बोरै गानो नुदोंना रायजोफोर ओरै आथिं थाइसे सोबाय ओरै आथिं थाइसे सोबाय नै बियो कौन है ये लोग कहां से आते हैं ये इनके पास ना रहने को घर है ना रोजगार है ना पैसा है उम्र सारी पागल नामा नोंसोरो सोर बिलाय गाननो रोंलायलायोलाय ओरै आथिं सोलायनांगौ बा आब'आसो रोंगौलै बेफोरबायदिखौ पसंद आया लाइक करो पसंद नहीं आया तो टेस्ट चेंज लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयर कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदाबा जायफ्रा नायदों बिसोर लोगोफोर बिसोर साबस्क्राइब खालामना ला आंनि चेनेल गाहायाव थाबाय बेखौनो बुङो चल बोजड़ी के जाङि गुबुन हारसाफोरनि आन्डारपेन नङा रायजो ओ भाई मुझे मारो ओ भाई मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार हारसाफोरनि आन्डारपेन नङा रायजोफोर बियो जोंनि बर' हारिनि जाङिसो फिसौफोर नोंसोरो बेफोरबायदिनो आंनि चेनेलखौ अनबाय थागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय थाबनो आंनि चेनेलखौ 1000 साबस्क्राइबार खालामना होदो लोगोफोर फिसौफोर ना मा होनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय लोगोफोर बेखिनिखौनो बुंनानै आङो भिडिअ हगारनाय जाबाय खुलुमबाय